सातबिन्दो गामिनि आदा सुदु ब्रह्म बिथाङा माखासे नैबे सातबिन्दो आरो फुकागाव गामिनि बोराय बुरै आरो गरिब थाखोनि माखासे फिसाय थैजानाय रान्दि हिन्जावफोरनो बिथाङा कम्बल रानदों। आङो बेखौ आदा सुदु बिथांखौ जोबोद साबायखर बावो जे आदा सुदु बिथाङा जोंनि सातबिन्दो ओनसोलनि सासे जोबोद समाज सिबियारि। बिथाङा लाजिया फांजिया गावबो बिथाङा बुंनानै लायो जे बिथाङाबो मोनसे समाव जोबोद गरिबमोन। गावसिना बिदा फंबाय 7 जन 8 जनमोन। बिनि थाखाय बिथाङा गावसोरो बै उन्दै समाव जिबायदि थोआ लोमा जि जोम जोमनानै देरबोदों दा बेखौ भुगिनांनायखाय बिथाङा दिनै थेलेल मोनसे फिसा साख्रि मोननांबाबो दा गावनि बै भुगिनांनायखौ जाहाथे दानि नैबे ओनसोलनि मानसिफोरा जाहाथे बेबायदि बिथाङा गोजां जानांनाय बायदि दा गोजां जानांथों, बिथांबायदि दा खस्थ' मोननांथों। बिनि थाखाय बिथाङा जा एसे हायो गावनि खामायनानै मोननाय रांनिफ्राय बिथाङा बिथांमोननो कम्बलखौ राननानै होदों। बिनि थाखाय आं बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। जाहाथे बिथांनि बे सान्थौआ जोङो साफ्रोमबो माखासे खामायनो गोरों बिथांमोनाव हाबहैथों। बिथांमोनाबो बैफोरबायदि गोरिब थाखोनि माखासे सुबुंफोरनो बेबायदि राननानै होनो हाथों आं बेखौ गुरैयै खावलायो। आरो आदा सुदु बिथांखौ आङो जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो जे गुबुन खामायग्राफोरनि बायदि बिथाङा खामायनानैब्लाबो एसे एनै बिथाङा सोरबा कन्ट्रेक्टरबो नङा बा सोरबा कररपतिबो नङा, खिन्थु बिथाङा गावनि फिसा साख्रिनि गेजेरजों जा एसे खामायो बेखौ गावनि खावसेनि बाराखौनो बिथाङा गोरिब बिथांफोरनि थाखाय राननानै होयो। बिदिखौ 39 गुरु खुरु बेफोरबायदि सोलिनो हायो न'खराव फिसालाबो गैया फिसाबो गैया बेबायदि धरननि मानसिफोरखौ होनाय जादों। लोगोसे माखासे आंनि जिउ जारिमिन दङ। आंबो खोब दुखुथियामोन। माने कम्बलआ बिदिनो गांसे जों साब्रै साबा बिदा फंबाय थायोमोन। खोब गोरिबमोन। आं बेयाव आंनाव फैबाय थायो माइनाव दे आं एसे होनोसै नायनानै न'खर नायनानै उन्दै सोरबा उन्दै गथ' बुरजाबो दङ बेफोरनो बायनो हाया बिदिबो होनाय जादों। दा आङो लोगोसे जोंनि बे ओनसोलाव दंबायो होनांगौ दंबायो आं बेखौ लासै लासै होलांबाय थागोन सम नायै जगार खालामनानै। लोगोसे दा आङो बे ओनसोलनि जोंनि जा सारमोन फैदों एबसुनि प्रेसिडेन्ट लोगोसे बोसोनगिरि सार मास्टारबाबो आंनि फंबायाबो खोब खस्थ'जों मास्टार जाबोनाय। जों खाथि थानानै जों माखासे जिनिसखौ मिथिलायो। बेबो आंखौ मिथिगौ बेबो आं मिथिगौ। दा आं बिसोर नङाबा आं बिसोरनिफ्राय बोसोन लायो आं मा खालामनो गाहाम बोरै थानांगौ बोरै सोलोंनांगौ आं सोलोंना थाबा मोजां गियान मोनगोन आं बिसोरजों सोनारो बे सारमोनजों सोनारो। दा बेखौ लानानै आं माखासे हाबाफारि लायो। दा बेखौ बे हाबाफारिया बयबो मिथिगोन। जोङो जेरै एबसुआ बुंदों जोंखौ गामिनि फिसा फिसौ समाजनि खामानि माव। जोंनो आनसलिकआव बुङो डिस्ट्रिक्टआव बुङो जा हायो गामिनि समाजनि खामानि फिसा फिसा माव। आं दा बेखौ सानना मावो आरोखि। आं बिदि लाफेराखै हेफाजाब लायाखै। जों जास्ट जोंनि खाथिनि जोंनि बुद्धिजिबि जोंनि सारमोन दं आरो एबसुनि सारमोन दं जोंनो सोंख्लावनानै मावो खामानिखौ आं ओरैखौ मावनो दों। रांखान्थियाव बिदिथ' जों मोनथ'वाखै आरो बिथ'वाखै बे आरोखि। बियो आं होनानै आं मिथिगौ आं बिराद सान्थि मोनो आरोखि। माने बुंनो हायि बादि आरोखि आं ओरैबायदि सान्थि मोनो माने बुंथावा आरोखि मोजां मोननायखौनो आरोखि। बेखौ आङो दा बे सारमोना बुंदों आंखौ नों गामि दरसेल' होनाङा बे जोंना बोसोनगिरि दं एबसुनि सारमोन दं बिसोर बुङो नोङो एसे नायै होदो मोनसे जायगायावल' होनाङा कम्बला एथ' थाब गाज्रि जाया होननायखौ आं देग्लाय बारदों आरोखि। बे सारमोन आंखौ बुजायदों सारमोना बुजायदों आंखौ माने जों दा बारदों आरोखि गाबोन दरनै बारदों। नेक्स्ट आं दस्रायाव बारनो खायदा लागासिनो दं आरोखि। फैगोन बोसोराव दस्रायाव हैगोन आरोखि ओरै फारि होलांगोन आरोखि। बेखौ सारमोननिफ्राय आं बेखौ गियान लायो आरोखि सारमोननिफ्रायनो।